जाय नोंनि एगेन्स्टआव गाखोयो बेजों बेवहाय चेलेन्ज होनांगौ जायो गतिके ओंखायनो बे खुनु गोदान बाथ्रा नङा जायखिजाया इलेक्शनावनो चेलेन्जआ दङ आरो निश्चयकय बे चेलेन्जआनो जाहैगोन नाथाय बे चेलेन्जआ बिपिएफनि थाखाय खुनु गोदान चेलेन्ज नङा प्रमद बर'आ इउपिपिएलआव फैनाया बिपिएफनि थाखाय जेबो गोहोम गोग्लैया मोनफ्रोमबो बिसायख'थियानो मोनफा मोनफा दावहा बिपिएफआ गोबां मासि लानानै देरहागोन खौरां बिजोंनि मोगा-मोगियाव रायजो सभानि सोद्रोमा बिश्वजित दैमारि बिथाङा फोरमायबावोदि केगनि रिपर्टआव बिटिसिनि जाख्ल'नाय जादों होननाया आबुङै संदाननायनि गेजेरजोंसो जागोन जुदि केगनि खेंफोरथि नायोब्ला बिटिसिनिल' नङा आसाम आरो भारत नाङैनो बेबादि गोबां बाथ्राफोरखौ नुयो लोगोसेनो बिथाङा रन्जन दैमारि बिथांखौ थाबैनो हगारनांगौ होनना बुंथियो रन्जन दैमारि बिथांखौ जेलाव हरफिननाया खुब आनफर्चुनेट नाथाय बे मानो जाखो सावरायनायाव मा बाथ्रामोन मा कन्डिशनमोन बेखौ थारैनो एनडिएफबिनि दैदेनगिरि बिथांमोनासो बुंनो हागोन आं सानो जे मानगोनां गबिन्द बसुमतारी बिथाङा जिहेतु सावरायनायाव दंमोन गतिके एनडिएफबिनि दैदेनगिरिफोरनि केस जेल जानाय बेफोरखौ बोखांनायनि बेलायाव सावरायनाय समाव माबायदि बिथांमोनहा माने बुजाफरा जादोंमोन बेखौ निश्चय बिथांमोना मोनथिगौ बे मथे आं सानो मानगोनां गबिन्द बसुमतारी बिथांमोना बा सुक्ति खालामग्रा बिथांमोना सरकारखौ जुदि नारसिनोब्ला आं सानो रन्जन दैमारिया गनो हागोन